रायजोफोर बारग' एनडिएफबि सोद्रोमा बिथांमोना इउनियन अफ एक्स-एनडिएफबि मुङै मैयानि सानाव मोनसे गोदान आफाद फिन आरोबाव दानानै लाबाय। दा इउनियन अफ एक्स-एनडिएफबि आफादखौ मा जाहोननि थाखाय बारग' एनडिएफबि सोद्रोमा बिथांमोना दानांगौ जादों, दा बिनि मेन उद्देश्यखौ मेन थांखिखौ B.Naijab बिथाङा खौरां बिजोङाव रोखायैनो फोरमायनानै होदों। रायजोफोर नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायोब्ला B.Naijab बिथांनिफ्रायनो गासै बाथ्राखौ नोंथांमोना आबुङैनो मोनथिनानै लानो हागोन। भिडिअखौ जोबजासिम नायनानै लाग्रो। भिडिअखौ जोबजासिम नायखांनायनि उनाव नोंथांनि गोसोआव मा साननाय सोमजिदों नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायब्लानो जाबाय। आसा मोनसे गोजोनथाव खौरां दिनै 2026 इंराजि मायथाइनि मार्चनि 3 तारिख दिनैहाय जोङो बिटिसि प्लास बिकेडब्लिउएसि बे मोननै काउन्सिलनि जेसेबां एक्स एनडिएफबिफोर दङ जायफ्रानाखि बिपिएफखौ सापर्ट खालामो बिथांमोनखौ जोङो गासैखौबो ज' खालामनानै जोङो दिनैहाय मोनसे एक्स एनडिएफबिफोरनि मोनसे जोङो इउनियन दादों। इउनियना जोबोद खोनानायाव गोरलै आरो जोबोद गुसुं आरो जोबोद सिम्पल जोङो नाम होनाय जादों बे इउनियननि नामखौहाय। इउनियननि नामानो जाहैबाय इउनियन अफ एक्स एनडिएफबि। जोंनि जेसेबां एक्स एनडिएफबिफोरनि आफादखौ डिसबेन्ड खालामनायनि उनावहाय जा समस्याफोर दङ, जा जेंनाफोर दङ, जा इसुसफोर दङ, बेफोर गासै इसुसफोरखौहाय सोरखारजों गोरोबनानै माबोरैहाय मावफुंलांनो हागोन बिनि थाखाय जोङो बे इउनियन अफ एक्स एनडिएफबि बे आफादखौ जों दिनैहाय दानाय जादों। बे आफादा अरायसम सोरखारजोंनो थानानै खामानि मावलांबाय थागोन जाहाथे जोंनि फारसे जोंनि एक्स एनडिएफबिफोरनि जा समस्याफोर दङ बेफोर समस्याफोरखौहाय जाहाथे सोरखारा मावफुंलांनो हायो बिनि थाखाय जोङो सोरखारजों अरायसम थाबाय थानानै जोङो खामानि मावलांबाय थागोन। जोंनि समस्याफोर माखासे दङ, बेफोरनो जाहैबाय जोंनि जा केसफोर दङ बे केसफ्रा दिनैसिमहालागै सुफुंजायाखै, जोबाखै, खालास जायाखै। जोंनि केसफोरा मालाबा मालाबा बिदिनो वारेन्ट फैयो, मालाबा मालाबा एरेस्ट वारेन्ट फैयो, बेबायदिनो सम सम फैगासिनो दङ। आफादखौ डिसबेन्ड खालामनायनि सिगाङावहाय जायफ्रानाखि जेलनिफ्राय गबोदोंमोन जोंनि एक्स एनडिएफबि जोंनि लोगोफोरा, नाथाय आफादखौ डिसबेन्ड खालामनायनि उनावबो बिथांमोननि केसा सोलिगासिनो दङ आरो दिनैसिमबो वारेन्ट फैनानै मालाबा एरेस्ट वारेन्ट फैनानै जोंनि एक्स एनडिएफबि जोंनि सोद्रोमाफोरा मा जादों जेलावहाय थांफिननो गोनां जादों कर्टनि थ्रुयैहाय। बेनिखायनो जाहाथे जोंनि एक्स एनडिएफबिफोरनि जेसेबां केसेसफोर दङ जायफोरनि मोदोमावहाय केसा नांथाबनानै दङ, सिबिआइ केसानो जायाथों मानो, एनआइए केसानो जायाथों मानो, जिखिजाया केसानो जायाथों मानो जोंनि एक्स एनडिएफबिफोरनि मोदोमनिफ्राय जाहाथे खारलांजोबो, जाहाथे सोरखारा कर्टजों सावरायनानैहाय बेफोर गासैबो केसफोरखौहाय फोजोबो, जों उदां जानो हायो। जाहाथे जोंनि एक्स एनडिएफबिनि जा न'खरफोर खुसि जानानै जाहाथे गावबा गाव न'खराव जोंनि एक्स एनडिएफबिफ्रा अरायसम गाव गावनि बिमाफोरजों, बिसिफोरजों, गथ' गथायफोरजों जाहाथे जयैनो संसार जालांबाय थानो हायो। बिनि थाखायनो जोङो बिटिसि सोरखार आरो आसाम सोरखारजों सावरायनानै जाहाथे बे केसफ्रा जोबो बिनि थाखाय जोङो दिनैहाय बे जोंनि इउनियन अफ एक्स एनडिएफबि बे आफादखौ जोङो दानाय जादों। बे रावनिबो एगेन्स्टआव नङा, सोरबा इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबि आरो सोरबा वेलफेयार एस'सिएसन अफ एक्स एनडिएफबि बेफोरनि एगेन्स्टआव नङा। जोङो बिपिएफ सापर्टार गोजा, जाहाथे जोङो बिपिएफनि अननायखौ मोनो। गिभ एन्ड टेक पलिसियावहाय जोङो बे खामानिखौ मावलांगोन, बिपिएफखौनो जों सापर्ट खालामलांबाय थागोन जाहाथे बिपिएफ सोरखारा आरो बिजेपि सोरखारा जोंनि केसफोरखौहाय फोजोबनो हायो। गोबां माने जोंनि समस्याफोर दंबावो, सोरबा सोरबा रिहेब मोनाखै दिनैसिमहालागैबो, 4 लाखखौ सोरबा सोरबा मोनबाय, नाथाय माखासेफोरा 4 लाख थाखाखौहाय मोनाखै। जाहाथे बिथांमोननोबो जोङो होफिननो हायो बिनि थाखाय जोङो मोनै एक्स एनडिएफबिनि सोद्रोमाफोरनि जा लिस्ट दङ बेफोरखौ जोङो कालेक्ट खालामगोन आरो लोगोसे जायफ्रानाखि मोनबाय 4 लाख थाखाखौहाय बिथांमोना जाहाथे बिटिसि सोरखारा बा बिटिसि सोरखारा आसाम सोरखारनि थ्रुयैहाय माबा मोनसे होबावनो हायो नामा, बेफोरनि थाखाय जोङो आसाम सोरखारजों आरो बिटिसि सोरखारजों जों सावरायगोन आरो जोङो थाबैनो साननैसोनि उनावहाय मोनसे मेम'रेन्डाम जोङो तयार खालामनानै जोङो हाग्रामा महिलारि सार बिटिसिनि चिफ मानगोनां बिथांनो जोङो गथायगोन। मेम'रेन्डामावहाय जोंनि मा डिमान्डस दङ, मा इसुसफोर दङ जोंनि एक्स एनडिएफबिफोरनि बेफोर गासैखौबो लिरजोबनानै जोङो हाग्रामा महिलारि सारनो जोङो गथायगोन। लोगोसे सानजाहा सनितपुर जिल्ला आरो बिश्वनाथ जिल्लानि गोबांथार गामियानो हाबालासिनो थाबाय बिटिसियावहाय, माथ्र खमसे खम एसेल'थार गामिफ्रा बिटिसियावहाय भट होनो मोननाय जादों थांनाय 2025 मायथाइयावहाय। नाथाय बिथांमोननि हा हु बारि बागान गासैबो बिथांमोननि डकुमेन्टसफ्रा
बिटिसिआवहाय हाबजोबाखै जाहाथे बै भट होनो मोननाय बिश्वनाथ आरो सनितपुर जिल्लानि गामिफ्रा आरो गामिफोरनि जा डकुमेन्टसफोर बारि बागान हा हु गासिबो जाहाथे बिटिसिआवहाय हाबजोबो आरो जाय गामिफ्रा बांसिनथार गामियानो हाबाखै जाहाथे हाग्रामा महिलारि सारा हाबै गामिफोरखौबो बिश्वनाथ आरो सनितपुर जिल्लानि हाबै गामिफोरखौबो थाबैनो आसाम सोरखार आरो सेन्ट्रेल सोरखारजों सावरायनानै जाहाथे थाबैनो सौसोनो बिश्वनाथ जिल्ला आरो सनितपुर जिल्लानि थालांनाय गामिफोरखौहाय बेनि थाखाय जोङो हाग्रामा महिलारि सारनो बिटिसिनि चिफ मानगोनां बिथांनो जोङो मोनसे मेम'रेन्डाम लिरनानै बेखौबो जों सोफादेरनानै हाग्रामा महिलारि सारनो जोङो गथायगोन आरो गोबां इस्युसफोर दंबावो जायखौ जोङो दिनै बुंनानै फोजोबनो हाया गोबां सम नांगोन बेफोरखौ बुंजोबनो थाखाय जायखिया बेफोर खामानिखौनो मावफुंनो थाखाय जोङो दिनैनि बे जा इउनियन अफ EX-NDFB बे आफादखौ जोङो दानाय जादों। बेयो सोरखारनिबो बिरोधि नङा, बिटिसि सोरखारनिबो बिरोधि नङा आरो डिफेन्स फर्सेसनि बा जायखिजाया एडमिनिस्ट्रेटिभ लेभेलनि बे बिथांमोननिबो जेबो एगेन्स्ट नङा। जोङो सोरखारजों थानानै जोंनि जा समस्याफोर दङ बे समस्याफोरखौहाय जाहाथे सुफुंजायो बेनि थाखायसो जोङो खामानि मावलांनो थाखाय सोरखारखौ हेफाजाब मोननो थाखाय आरो सोरखारनिफ्राय जोङो हेफाजाब मोननो थाखाय बे इउनियन अफ EX-NDFB बे आफादखौ जोङो दिनै दानाय जादों। नोंथांमोना दिनै गोदानै दानायनि बे इउनियन अफ EX-NDFB आफादनि आफादगिरि आरो नेहाथारिखौ लानानै साबेसे सोद्रोमाया बे कमिटियावहाय दङ आरो मोनबेसे जिल्लाखौ लानानै दानाय जादों? बेवहाय जोङो दिनैहाय सेन्ट्रेल कमिटिखौ दानाय जादों। फुल फ्लेजेड नङा बियो, माखासे बिबानगिरिफोरखौ जोङो सायख'दों जायफ्रानाखि गावसिनि बिजि समावब्लाबो एसेबाबो फ्रि टाइम बर'नानै खामानिखौ मावनो हायो। बे हिसाबै जोङो आफादगिरि हिसाबै B.Naijab बिथांखौ जोङो सायख'नाय जादों। वार्किं प्रेसिडेन्ट हिसाबै जोङो कालिल कुमार बसुमतारी बिथांखौ जोङो सायख'नाय जादों। लोगोसे GS जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै जोङो M.आवगाय बिथांखौ जोङो सायख'नाय जादों। एसिस्टेन्ट सेक्रेटारि हिसाबै जोङो सायख'दों बुगदाव उदालगुरिनि बिथाङा। लोगोसे सुनजु बरदलै बिथांखौबो जोङो AGS हिसाबै जोङो सायख'नाय जादों। ट्रेजारार हिसाबै जोङो B. बुन्थुम बिथांखौ जोङो सायख'नाय जादों। डिपुटि ट्रेजारार हिसाबै जोङो मिजिंथि बिथांखौ जोङो सायख'नाय जादों। गासै दिनै जा बिबान मोनबाय बिथांमोननो बिबान होबाय बेयो जादों गासै 16 जन दङ, माखासेखौ आं बुंथ'लिया। आरो गासै दिनैहाय प्रेजेन्ट दङमोन गासै 57 जन जोंनि EX-NDFBफ्रा बेवहाय हाजिर दंफैयोमोन। दिनै जोंना गोदानै दाजानाय इउनियन अफ EX-NDFB जोंना गोदानै बिबान मोननाय आफादगिरि बिथां B.Naijabआ अलरेडि बुंलांखाबाय माखासे बाथ्राखौ। आङो बिथांजों सरजाबनानै फंनैसोल' बाथ्रा बुंबावनो सानदों जे मोनसे आफाद दानायनि थांखि बिथांखि थायो आरो थांखि बिथांखिया सोरनाबा मोजां सोरनाबा गाज्रि। नाथाय दिनै जों इउनियन अफ EX-NDFB जिथु जों गोदानै आफाद दाबाय गासै गं 20 आसामनि जिल्लानि गासै EX-NDFBफ्रा लोगो नांनानै ओंखायनो दा जोंनि जिथु मावनाय दांनाय बियो दासिमबो जोबाखै। मोनसे समाव हाथियार लाना नांदोंमोन, नाथाय दिनै सुक्तियाव फैबाय। सान्तिखौ जोङो दिनै हास्थायो आरो बै हिसाबै जिहेथु जोंहा दिनै बैसोआ अनेक दंबावो, मावनांगौआ बर' हारिनि थाखाय अनेक दंबावो। गतिके बेनि थाखाय जोङो गोदानै फिन रावजोंबो जेंना जेंसि खालामनो एबा गुलाय गुजाय जालायनो सानालासिनो थोंजोङैनो जोंनि जिथु थांखि बिथांखि मोजां समाजनि खामानि मावलांनायनि बे हाबाफारि बे थांखि जोङो दिनै मावलांफिननो सानदों। माखासे प्रब्लेमा दिनैबो जोंना जोबना थाङाखै आरो जाथि हिसाबै बर'आ दिनै BTCल' नङा, दिनै आसामल' नङा, सारा बुहुमनाङैनो बर'आ थांना थानांगोन। आरो बै हिसाबैनो जों सुजुग सुबिदा जुदि मोनोबा इयुनाव गुबुन गुबुन आफादफोर जेरै दङ जोंनि थांखि बिथांखि मावनाय दांनाय एबा नोजोरा जुदि बिथांमोनजों गोरोबबा बिथांमोनजोंबो जोङो जयैनो बर' हारिनि थाखाय मावलांनो थाखाय जों थियारि। आरो बेफोरबादिनो जोङो थांखिखौ लानानै दिनै नैबे आफादखौ गोदानै दादों। दिनै कार्बि आंलंनिबो समस्या दङ। कार्बि आंलंआ दिनै बर'फोरा बहाय गोबाव समनिफ्रायनो रायजो जानानै दङ, अब्लाबो गोबाव समनिफ्रायनो जिथु डिमान्ड दंमोन कार्बि आंलंनि बर'फोरा ST हिल स्टेटासखौ मोननांगौ होननानै दिनैसिमबो मोनफुंनो हायाखै। बेबो मोनसे प्रब्लेम दङ। आरो माखासे समाव
बिदिनो जाथिनि थाखाय नांबोनानै जिखिनि अनसुंथाइ मोननांगौ बेखिनिखौ मोनजोबाखै। गामि सोसननायनि बाथ्राखौ जों आफादगिरि बिथाङा बुंदों गहपुरनि आरो बिस्वनाथनि आरो ओरै गवालपारानि। दा बुंनो थाङोबाथाय बिटिसिनि बाथ्राखौ दोनथ'नानै बर' कसारि अट'नमास काउन्सिल जिथु जोंनि गोदानै मोननाय जिथु राजखान्थियारि जिथु खुंथाय, बे खुंथायावबो जोंहा मोनथामसो डिस्ट्रिक्टआ बेबादिनो प्रब्लेम जानानै दङ, जेरावहाय दिनै BKWSCआ माबायाव एग्जिकिउट खालामजायाखै कार्बि आंलंनि बर'फोरा BKWSCआव जेबो मोनथाय गैया दा। बेबो मोनसे साननो गोनां बाथ्रा जाना फैदों। ओंखायनो बेफोरबादि अनेक दिनैसिमबो बर'नि गेजेराव प्रब्लेमा बेबादिनो प्रब्लेमैनो जानानै दङ। ओंखायनो बेफोरबादि दाबि देवाखौ जोङो दानि सोलिफु जिथु खुंथायाव थानाय जिथु सोरखार बिथांमोनजों जोङो लोब्बा लानानै बिथांमोनजों सावरायनायनि गेजेरजों बेफोरबादि समयसाखौ मावफुंनो थाखाय जोङो नैबे आफादखौ दानाय जादों आरो आसा फारिदों रायजो राजानि जों अनसायनाय मोनगोन आरो जोंनि मावनाय दांनायखौ इयुनाव जायफोरा गनायगोन एबा मोजां मोनगोन बिथांमोनाबो जोंनि अरायसम जोंखौ बेबादिनो जों वेल उइसार जानानै थागोन जोंजों, बेखौ जों हास्थायदों, खावलायदों बयखौबो। दासिमबो जुदि सोरबाफोरा जोंनि EX-NDFBफोरा सेरखाय बेरखाय जाना दङबा जों फै जयैनो जों खामानि मावलांनि, बेखिनिखौनो बुंबाय। गोजोन्थों।